दावहारु बसुमतारीया अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारलांबाय। मोनसे समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रों बाहागो लानाय दावहारु बसुमतारी बेमारनि गाग्लोबनायजों फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय गोबां नाजासेयावबो दावहारु बसुमतारीखौ फोथांना लाखिनो हायासै। बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। मख'जाथावदि सुबुं फोनांजाब राहाफोरनि गेजेरजों रां मदद बिनायाव गोबांथार मानसिफोरा रां मदद हरदोंब्लाबो बिथां दावहारुनि जिउखौ रैखा खालामनो हायासै। बिथां दावहारुनि जिउ गोमानायखौ गोबांथार माहारियारि आफादफोरा दुखु फोरमायदों, लोगोसेनो सोरगोआव जायगा मोनहैनो होननाय बायदि आरज खालामनो खावलायदों। गोजोन्थों।